एडिशन जे बाजेट दंमोन ताकलाय 1000 एबाव जों बाजेट खालाया ओ बाजेट रगो जाते जिनि ओ बाजेट सिमानि मडेल जे माने जों रंजाग्रा आबा जे रखनो टाइमलि जरावनो रेनानै बागै आं कयजाबो दिनै जोंना तामोन गयबा दिनै आगरतला मिउनिसिपालिटी कर्पोरेशननि बाजेट 2000 जों 2000 करोड़ रखनो जागोन नायनाय माने आजागाखौ जों अजागा अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल नि जे माने दं माने आजागा स्लाइडल से जों मिउनिसिपल कर्पोरेशननि बाजेट जों गोबां दं ओमफ्राय अकल फेरलायनायखौ जों प्रेक्टिकल बाय जे और जे थियरि सिजन दंनि आबो किसे मिडिया आबोनि बागै और दिगेखौ जों एडिसी नो केबो बारेनि कॉर्पोरेशन जों सावैनो दं आबोनि लगे लगे जिनि दिब्रासा आमसायो जे अजागा कारेन्ट निको बसिजाका इलेक्ट्रिक डिपार्टमेंट निको बसिजाका केबा जों दाउतो मनसुन सीजन फाइदो मनसुन सीजन के स्राबजा वाति बाका के जिनि दिब्रासा आमसायो कारेन्ट करिनि थाङो साबदा हिसाब कारेन्ट करि गाव हाजे जिनि दिब्रासा आमसाय दंनि एडीसी एरिया नि फरक अफ वेस्ट तो जागावन डिप्राइ वाइ 7 आई हैव नो आइडिया आबो बागैयो जों बयनानि जुगो जिनि पलिटिकल डिमांड तो दङ जे जों दाङै ग्रेटार डिफारेन्सा जों जत जागोन जों खिदागै दङ नर्जागै दङ इन एवरी डिपार्टमेंट वी आर डिप्राइड so I would like to appeal through our speaker to all the cabinet ministers jini uporondorong naidi jini diprasarok ni naharbu jini dabi जों जे ग्रेटार डिफारेन्स सारै दङ it is not against any caste or any religion जों जत बर'खौ हानसाखै दंनि मुजुगो सुस्थखै दंनि मुजुगो जों किन्तु जेबाबे डिप्राइड खायजाखै दङ अ हाउ दङ निजिनि हाउ दङ जों जेबाबे डिप्राइड खायजाखै दङ अ डिप्राइड खायजाखै जों काटेन बागैनो जों किनो अदा 13 जन एमएलए जिनि दिप्रासारक जों बुद्रिवि दं so 13 जन एमएलए सिं हिस्ट्री जों अदागा प्राय सयकिनि जों 10,000 above margin by जत जिनि बेसिरभाग जिनि बिदायक पासिं दा लोगिमाना जिनि विशेष कलेज 32,000 मार्जिन दङ जिनि मैडम सपना देबरमा 22,000 जिनि एलुपि विनि प्राय 18 आरो प्राय 17 12 10 फम हाइडे जिनि जनगत सुङो बुद्रिवि तालिका कारण नुखा गोबां बाजरा 75 years from त्रिपुराहारि दिपासर बरनि अधिकार मान्य बरक जत जागानो डिप्राइड खायजाका जिनि हुकुमरनो बेबाकनो सकमन नगरि साइतो जाका आश्रमरनो स्वामी विवेकानंद खायजाका आरो आफलोगो जों गोबां आन्दोलन गोबां जगा जों खायगे दाबो जों खायले जों जुदि जिनि सानदों जिनि पार्मानेंट सल्यूशन भारतनि संविधाननो मानिबै जिन जे राइट दंमोन आ राइट दंमोन जों मानानि लगे जों अ पवित्र विधानसभा तो सारायनो साराय अनुकारिबो जों फाताराबो जों जिनि जगानो जों जारि दारगाय जों साइदानो जिनि दिप्रासाराव बम आइ अबस्थायाव दाबो दंङै दं अब जों गांबाय जों दुइ बेलेगनि इम्पोर्टेन्ट पानियो जल बेलेगनि ना गाहाम नांगौ दाबो सुगराखै केरबाबो हास्तेव जों जे एडिसी आमसे दुइनि जे अबस्था ड्रिंकिंग वाटर is a problem. Abo na kakai belai sung khamu akorong sa kakai. So many people are coming from the villages that they are not getting pure water. So to jangan deprive. Kita tak deprive kayak jangan. Sung oh hani pusat sung abo hai deprive orang sung ke putri monogui tu dia. Hani bagi sung mau jaga di WSD department ni. The minister dong bolokan dulu koinnya atau jodara ini kebang scheme tu, but that scheme not implemented in our EDC area. So please, through speaker meeting ni koinnya ni kucing sini the doctor, barang the DWS ni jadi menteri, bawa sini drinking water no pay go, sini EDC am saya jate or drinking water no kahang kaya dan bagi tu koinnya ni kucing because jin hinanggo debo sini kaham the constructive dabi constructive je pokro jadi ruling party di korok sawi oke sengaja korok seng korok lagi ini
kia sini bagai sini kibrasan bagai jadi kami aku, sini bagai jadi kaham kiri, sengaja